बर' मिउजिक भिडिअ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां मनज बि क्रिएशन इउट्यूब चेनेलाव फैगासिनो दं गोदान मिउजिक भिडिअ फावखुंगुर मनज बर' राथुल बर' आरो फावखुंग्रि सानस्रि ब्रह्म फुजा बसुमतारिनि फाव खालामनायाव नोंथांमोननि थाखाय फैगासिनो दं गोदान मिउजिक भिडिअ मनज बि क्रिएशन इउट्यूब चेनेलाव गोसोजों गोसोल' रमान्टिक मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना थाबैनो नुनो मोनसिगोन मख'नो गोनांदि बे मिउजिक भिडिअनि शुटिंआ दासान्दि सोलिगासिनो दं होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों लोगोसे गोदानै दिहुननो लानाय बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों निथामनि बर' आरो तेनजिं वारिया नंगौ मनज बर'नि करिय'ग्राफार खालामनाय आरो मिजिंनि केमेरा खेबनायजों गोदानै दिहुननाय गोसोजों गोसोल' रमान्टिक मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना थाबैनो नुनो थांगासिनो दं बर' मिउजिक भिडिअ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां मनज बि क्रिएशन इउट्यूब चेनेलाव फैगासिनो दं गोदान मिउजिक भिडिअ फावखुंगुर मनज बर' राथुल बर' आरो फावखुंग्रि सानस्रि ब्रह्म फुजा बसुमतारिनि फाव खालामनायाव नोंथांमोननि थाखाय फैगासिनो दं गोदान मिउजिक भिडिअ मनज बि क्रिएशन इउट्यूब चेनेलाव गोसोजों गोसोल' रमान्टिक मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना थाबैनो नुनो मोनसिगोन मख'नो गोनांदि बे मिउजिक भिडिअनि शुटिंआ दासान्दि सोलिगासिनो दं होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों लोगोसे गोदानै दिहुननो लानाय बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों निथामनि बर' आरो तेनजिं वारिया नंगौ मनज बर'नि करिय'ग्राफार खालामनाय आरो मिजिंनि केमेरा खेबनायजों गोदानै दिहुननाय गोसोजों गोसोल' रमान्टिक मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना थाबैनो नुनो थांगासिनो दं